दक्षिण पटुबिल एडिस विलेज कमिटी बिसिं खबजाक चिनि कावबासा कामिबो चिनि खरकसा ताखुक चिनि अक्रानो दा सरोज देबरमा ब बिनि लांमा चमानि यागोलो बिनि नुखुंखे जों जालां तमो खोनाबै चिनि चेयरपर्सन चिनि बरंमना जे आन काकिनो स्मिता देबरमानि जे तिदुलमा बाय चिनि आमसाय फाय जों तिनि बिनि साजे खरकसा 12 क्लास काखा ताकलाय बाट बिनि सरि हामेराव ngै बरक किसा डॉक्टर नाइजनाराव किसा बियारं तमान बाय बयर पाइमें तमा खोनावै जों तिनि बना नगो फाय जों बयर पाइ फायका बिनि चेरानो काहामबो परबै कलेज परबै जाहाथे बिनि केरियर सामनान बागै जों जत लगियो दङ जों तिनि बबागार नाइकल फांबाय तिनि आमजेन जत लिडार जों मिथिदल माबाय जों तिनि सुगिया लोगफोरावनो जों नग नग थाङै अमायके जों जबालाय दं